Good morning, welcome back to my channel. दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगो नोंथांमोन। सुंद' मटिभेट, शर्ट मटिभेट। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो हायोबा हागौमानि शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। अके, खोनासंबानो जाबाय। जेक फ्रुइट, बेयो खान्थाल फिथाइ नङा होमबा लोगोफोर? जोङो बिफांनि बिलाइनिफ्राय जोङो कार्बन डाइ अक्साइड गेस जोङो लानानै जोङो थांनानै थायो नङा होमबा लोगोफोर? लोगोसे फिथाइनि गोदै बिदैनि जोङो रसखौबो जोङो लोङो आरो फिथाइखौबो जायो। रावखान्थियाव जेरैजाय थाइजा, नंगुबै एबा नंगौ बाथ्राफोरखौनो थाइजा होननानै बुङो लोगोफोर, नङा होमबा? थिग बेबायदिनो बे बिफांनि फिथाइखौ गोबांथार गथ' गथायफोरा दिनै जाफैयो, मोनजायो लोगोफोर। बे बिफाङा नंगुबै एबा नंगौ लोगोफोर। ओंखायनो नायदो लोगोफोर, फिथाइखौ नोंथांनि सिगाङाव आं दिन्थिनोसै गुदिनिफ्रायनो बिजौसिम। जोंनि खान्थाल बिफां लोगोफोर। ओरैबो सोरगिदिं दिन्थिनोसै, नायलांदो लोगोफोर। गुदिनिफ्रायनो नै आरो माखासे फानबावबायसो। नायदो नै ओरैबो। मोनसे खोथाखौ गोसोआव ला लोगो नोंथांमोनाबो उन्दैनिफ्रायनो नंगौ एबा थार सैथो बाथ्राखौ बुंनो सोलोंनो। नोंथाङाबो माबा मोनसे गोजोननायखौ मोननो हागोन लोगो नोंथांमोन। आरो माबा मोनसे गोजोननायखौ मोननो हायो, मोनथारो लोगो नोंथांमोन। अके, बेखिनि लोगो नोंथांमोन मटिभेट। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। अके, थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं। बि उइथ इउ एभ्रिथिं। बाय बाय।